खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भाग्यश्री बसुमतारी। रान फर ड्राग्स फ्री बड'लेण्डखौ नोजोर होनानै लाइमोनफोरनि माराथन खारनाय बादायलायनाय हाबाफारि लादों। मिरु एपिपिएल लाइमोन गांखंनि बानजायनायाव क'क्राझार जिल्ला बनरगाव गेलेग्रा फोथारनिफ्राय सेरफांगुरि रामफुलबिल रुपनाथ ब्रह्म गेलेग्रा फोथारसिम 34 किल'मिटार माराथन खारनाय बादायलायनाय हाबाफारि लादों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि बिथोन होनाय बायदि बड'लेण्ड ओनसोलाव ड्राग्स एबा फेग्रा मुवा बाहायनायनिफ्राय माबोरै जानगार खालामनानै गोग्गो समाज खालामनो हायो बेखौ नोजोर होनानै रान फर ड्राग्स फ्री बड'लेण्ड एबा माराथन खारनाय बादायलायनाय हाबाफारिखौ लादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बड'लेण्ड ओनसोलनि अनगायैबो आसाम आरो गुबुन गुबुन जायगानि बादायारिफोराबो बे माराथन खारनाय बादायलायनायाव बाहागो लादों। बे माराथन खारनाय बादायलायनायाव सेथि बान्थाया जाबाय 50,000, नैथि बान्था हिसाबै 25,000 बान्था आरो थामथि बान्था हिसाबै 15,000 बान्थाखौ मोननो हागोन। बे हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लाना फ्लेग अफ खालामना बेखेवना होयो। लोगोसे एमएलए लरेन्स इस्लारि, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत सरगियारि, एमसिएलए माधव सेत्री आरो इउपिपिएल हान्जानि गोबां सोद्रोमाफोरा बाहागो लादों। दिनैनि लाइमोनानो गाबोननि नागरिक। बे लाइमोनफोरखौ जोङो ड्राग्स फ्री बिटिआर ओनसोलाव मोनसे समाजनि गेजेराव जोंनि ओनसोलाव मोनसे जोङो समाजखौ थिग खालामनायनि बे मोनसे बार्ता जोङो होनो आवगायदों। दिनै इउपिपिएल युथ विंनि बे मोनसे नाजानाय। जों मिथिगौ दिनैनि दिनाव जोंनि समाजाव गोबां ड्राग्सजों बलि जानाय आरो जाय व्यक्तिफोरा ड्राग्स खनसे व्यवहार खालामबाय बिथांमोना ड्राग्सनिफ्राय गोजानाव थानाया खोब असम्भब जायो। दा बेफोरखौ जोङो जोंनि समाजाव एसे बारायबोबाय थानायखौ नुनानै दिनै जोंनि बिटिआरनि चिफ इउपिपिएलनि मानिजाथाव आफादगिरि बिथांनि बिथोन बायदियै जोङो बिटिआरआव थानाय मोनबा जिल्ला, बे मोनबा जिल्लायाव दिनै बेबायदि माराथन रेसनि गेजेरजों समाजनो मोनसे जोङो मा होनना बुङो बार्ता बा जों समाजनो मोनसे पाब्लिसिटि खालामनो सानदों जे जोंनि ओनसोलाव ड्राग्स मुक्त मोनसे समाज जों माबायदि दानो हायो। बिनि थाखाय दिनै मोनसे क'क्राझाराव माराथन रेस लानाय जादों आरो बे माराथना गासै 34 किल'मिटार बे दिनै एसे सिगां जागायजेनबाय आरो बाहाय गोबां जोंनि आसामनिल' नङा, बिटिसिनिल' नङा, वेस्ट बेंगल, इउपि, झारखन्ड, आसामनि बाहेरनिफ्रायबो बेहाय बाहागो लाफैदों। गतिके जाय बिथांमोना बाहागो लादों बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनि मा होनना बुङो हामग्लायनाय जासिहरदों आरो आसा खालामो बिथांमोननि बे खारनाया, बिथांमोननि बे बाहागो लानाया जोंनि समाजाव माबा मोनसे जोंनो हेफाजाब आरो मदद होगोन आं बेखौ मिजिंथियो। जाय बिथांमोना फार्स्ट प्राइज मोनगोन बिनि थाखाय जोङो 50,000, जाय बिथांमोना सेकेन्ड प्राइज मोनगोन बिनि थाखाय जोङो 25,000 बेबायदि बान्था, गोबां बान्था दङ आरो बिथांमोननो जोङो गासै बान्था होनाय जागोन। केस का। थेंक इउ।